महरीपारा रिजार्व जोलुर क्लाबनि बानजायनायाव 5थि बोसोरारि जोलुर गेलेनाया मैया जोबनानै थांबाय। गरेश्वर महरीपारा हालामनि बेन्दोंआव थानाय उत्तर बेतना जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै महरीपारा रिजार्व जोलुर क्लाबनि बानजायनायाव 5थि जोलुर बादायलायनाया साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै जानानै थाङो। 5थि जोलुर बादायलायनायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारिया बाहागो लानानै गावनि आखाइजों जोबथा बादायलायनायखौ बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो सुक्लाय सेरफां बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि दिगन्त बेसबरुवा, लेङाइ आफादगिरि बाबुल बर', सुक्लाय सेरफां लाइमोन बिपिएफनि गाहाय नेहाथारि जीवन बसुमतारी, गरेश्वर ब्लक बिपिएफनि आफादगिरि धनन्जय बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना नुजाथियो। मख'नो गोनांदि मैयानिफ्राय जागायनानै बे जोलुर बादायलायनायाव गासै मोन 8 जोलुर हानजाया बाहागो लादोंमोन। मैयानि जोबथा बादायलायनायाव मागुरमारि जोलुर हानजा आरो खाग्राबारि जोलुर हानजानि गेजेराव नारा-नाथाय जानानै थाङो। बेनिनो जोबथा बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हायो मागुरमारि जोलुर हानजाया। खाग्राबारि जोलुर हानजाखौ 1 गल होनानै मागुरमारि जोलुर हानजाया देरहासार जानानै सेथि बान्थाखौ मोननो हादों। बे जोलुर बादायलायनायाव महरीपारा रिजार्व जोलुर क्लाबनि बानजायनायाव 5थि बोसोरारि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव देरहासार जानाय हानजानो चेम्पियन ट्रफिजों लोगोसे 10,000 रां आरो नैथि बान्था रानार्स अफ हानजानो ट्रफिजों लोगोसे 7,000 रां बान्थाखौ गथायनाय जायो। महरीपारा रिजार्व फुटबल क्लाबनि दैदेननायाव बेवहाय फुटबल टुर्नामेन्ट जादों महरीपारा हाई स्कुल फिल्डआव, हाई सेकेन्डारि फिल्डआव। आरो दिनै बेवहाय खाग्राबारि फुटबल एफसि आरो मागुरमारि फुटबल एफसिनि गेजेराव फाइनेल मेचआ सोलिगासिनो दं। दासिम 0-0 रिजाल्टआ। नैबे समाव गेलेनाय बिथांखौ बिटिआर जिहेतु सरकार नोंथांमोननि सरकारा मा राहाजों लागोन जिहेतु फैबाय थानाय समाव? जागोन, जोंनि जाखांफुनाय जायफोर गेलेगिरिफोर बिथांमोननो सुबिदा होनांगोन जोङो। जिहेतु दिनै बिटिसि ओनसोलाव माखासे रोंगौथि गोनां फुटबल प्लेयारफोर दंसोयो आरो बिथांमोना जिखिनि मोजाङै स्कप मोनाखै, बिथांमोनखौ स्कप होयोब्लानो बिथांमोना आरो बांसिन मोजां रोखोमै गेलेनो हागोन। बेनि थाखायनो जों नाजागोन। दिनै बिटिसि सरकारा माखासे खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो बे थांखि बायदियैनो मोनसे नङा मोनसे फारि खामानि मावलांबाय थागोन। जिहेतु नैबे जिहेतु फिल्डआ एसे गोग्लैसोनानै दङ सारनि बियाबावनो, सारा बेखौ फोसाबनायनि माबाफोर राहाफोर लागोन? दासिम कमिटिया जेबो बुङाखै, बुङोब्ला नाजागोन जों। ফুটবল ক্লাবৰ উদ্যোগত আমি পঞ্চম বাৰ্ষিক ফুটবল প্ৰাইজ মানি ফুটবল খেল প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আজিৰ চূড়ান্ত খেলত অংশগ্ৰহণ কৰিছে মাগুৰমাৰী ফুটবল ক্লাব আৰু খাগ্ৰাবাৰী ফুটবল ক্লাবে। আমি ফাইনেল খেলখন উদ্বোধন কৰিবলৈ আমি আমন্ত্ৰণ জনাইছিলোঁ বিটিচিৰ জলসিঞ্চন বিভাগৰ কাৰ্যবাহী সদস্য গণেশ কছাৰী ছাৰক। তেখেতে আহি খেলৰ শুভ উদ্বোধন কৰি গৈছে। ইতিমধ্যে আমাৰ ফাইনেল খেল চলি আছে। আমি महरीपारा रिजार्व ফুটবল ক্লাবে পঞ্চমবাৰৰ বাবে এই ফাইনেল খেলা আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আশা কৰিছোঁ আমি ভৱিষ্যতেও ইয়াতকৈ আৰু ভালকৈ ফুটবল কম্পিটিশ্যন আমি পাতি যাব পাৰিম। ধন্যবাদ। কিমান মানে দল আমি 8টা দল মাতিছিলোঁ। কোৱাৰ্টাৰৰ পৰা খেলা হৈছে, কোৱাৰ্টাৰ ফাইনেলৰ পৰা আজি ফাইনেল খেল চলি আছে।